संलामोन आदै गथ'फ्रा देरनायखाय गाज्रि मोनो आं नोंनाव माल बियाखैलै मादै गिलाससो बिदो आङो आं लोगोआव लाबोखादोब्रा मादै आं दानिया बेफोर गेलाफोरखौ लोंला हुइस्कि ब्रेन्डिसो लोङो आंहा बिराद फैसा जाबायना मादै नै हामियाय गिलास गंसे लाबोनाय नोंदानो मादै फिसाजोफोरनि मुंखौबो जेरैबायदि दोनदों मादै नामफोरा जेरै समायना समायना थिग बेफोरबायदिनो फिसाजोफोराबो गावदां गावदां गुफुर गुफुर रमायना रमायना न' आदा गिलासा थाबैनो लोंनानै थांदो हौवा मानसि गैयि न'खराव सेंग्राफ्रा फैनानै जौ लोंफैबाय थायोब्ला रायजोफ्रा जोंखौसो गाज्रि मोनो हुइस सोर मोननांगौ मोनोब्ला आंसो मोनगोन ना हा मादै मुङा आंनि जांख्ला सोरबा गोजौ गाखोनोब्ला आंखौ नांखागोनखा र' मादै दिनै माथो लांदां लांदां नुदों बै साथामा बहा थांदों साथामा सम्पा सामेलि आरो जबाया गैया आदै बिसोरो साथामबो बरमानि पायनियार एकाडेमिनि गार्लस हस्टेलाव वार्डेन जानानै दंहैयो मोजां जादों मादै जोबोद मोजां जादों नाथाय मादै बै फामिखौ अख्रांमोननाव थिनहरबाय थानाङा मानो आदै मा जादों माबालै मादै बिसानि न'खरा जोंनि गामिखौ जादेर लोंदेर लेथेर फेथेर सुवा सुथि खालामजोब्बाय दा बेखायनो बे आर्मिनि न'खरखौ जोंनि गामिनि मानसिफ्रा रायजोफ्रा एरख'नो थाखाय रायलायगासिनो दं जांख्ला आदा नों बेफोरखौ मा बुंफैदों मानसिजों मानसि लोगो जानानै खामानि मावनो मोना नामा जोंथ' समाजखान्थि रांखान्थि समाज जौगानायनिसो खामानि मावदों रावनिबो धोरोमखौथ' आखाइ होआखै होगोन लासैनो होगोन आसि फिसाखौ सोनो हायोब्ला आसि बिमाखौ सोनो बेसेबां बोलो हा जांख्ला आदै नों बेफोरबायदि बाथ्राखौ जोंनियाव आरो माब्लाबाबो दा रायलायफैसै बबेयावबा जोंहासो दाय जागोन थांदो थां आदै थांनोसै मादै थांनोसै आंखौ एसेबां सिन्था खालामनाङा ओइ दंबावलाय माथो फामि नों अख्रांखौ मोजां सेंग्रा होनना सानना लादोंना बियो मोजां सेंग्रा नङाथ' बारा थांबाय थानाङा I love you फामि I love you नोंसोर दा थांथ'थारसै फिसाफोर नांगौब्ला जों न'आवनो रानना थागोन नों मालायनि मोजां मावनो लाब्लाबो गुबुना बेखौ गाज्रिसो सानो अख्रां आरे जास्मिन व्हाट इज सरप्राइज एथ' फुङाव नों बहाय बोरै अरे बाबा नुहुराखै आं मामि पापाजों वाक खालामनो फैनायखौ नाथाय नोङो बेवहाय माखौ खुलुमबाय दंमोन आं उन्दै समाव आबौआ आंनो फंसे बाथ्रा बुंलांदोंमोन फुंनि गोरलै सानखौ साखि दोननानै साननि मावनांगौ हाबाखौ मावोब्ला जिउआव देरहासार जायो होननानै वाव ग्रेट फिल'सफि बिनिखायनो सम सम आंहा गोसोआव गिखांनाय फैयो जेसमिन बावनासो जानानै अख्रांनि हाथरखिखौ आं थुख्लायनो हागोन जानो अख्रां नों मा बुंदों आं जेबो बुजियाखै आं जों सानैनि बाथ्राखौनो बुंनो नागिरदों जेसमिन नों बबाव आरो आं बबाव अ न' नों मानो बिदि सानखो नों मिथिगौ ना मोजां मोननाया बानायजाया बे गावनो गाव जानायसो थेवबो सना मोजां मोननायनि लैथोआव थब्लनानै दै मोनलोङोब्ला बोरै जानो थोद जाम्बा नों बांद्राय सानबाय दे गोबावद्राय जाबाय आं थांनोसै दे उनाव माब्लाबा मोजाङै सावरायनोसै बाय बाय Hi darling, be my wife.
You rubbish? लाजिया नोङो गोसो गैयै सिख्लाखौ बिदि बुंनो? अरे डार्लिं नों आंखौ मा खम नुदों गारि बांला बेंक बेलेन्स आरो हेन्डसाम बडि आंहा मानि आंखाल दङ दङ नोंनाव मोनसे जिनिसनि आंखाल दङ बेनो जादों सोद्रोमथि I mean civilization. वाव व्हाट अ रिमार्क I don't like you. I hate you. Stay away from me. ओह डार्लिं नों बै लामानि बिबायारि अख्रां ना बख्रां बेखौनो बावनो हायाखै नामा बिमा बिफानिफ्राय साननैसो बिनानै सोलिगोन बिलाय सेनानै जानायनिख्रुइ बिनानै जानायाव गोजोननाय दङ. I hope you understand. मा बिदिब्ला आंनि आरजिनाय धोन दौलतआ सेनानै लानाय नामा नों बेखौ गावनावनो सोंनानै नायदो आंनाव मानो सोंदों मा डार्लिं नों आंनि बिजनेसनि बागै माबाफोर मिथिबाय नामा आं नोंनिबो नङा आरो नोंनि बिजनेसनि सोमोन्दै मिन्थिनो आंहा जेबो गोनांथिबो गैया. ओहो नोंहा आंनि बिजनेस सायाव इसिबां डाउट Not doubt but observation. ए डार्लिं थोंजों आसिजों फैयाब्ला खेंखाय आसिजों किउखौ बोरै बर'नांगौ बेखौ मोजाङै रोंगौ आं किउबो नङा आरो नोंजों दिहुनजायाबो. औ शिट जेसमिन आं नोंखौ आंनि खालामनासो गारगोन नायबाय थाल' नों बाथ्राखौ बुजिनो नाजा फिसा जोंनि ससाइटिया बेफोरखौ गनाया मामि मोजां मोननाय संसार जानाय बेफोरथ' पार्सनेल मेटार्ससो बेयाव ससाइटिनि खोथा फैया. न' माय सन नों बिब्दि बुंनानै ससाइटिखौ इगनर खालामनो हाया नों बिब्दि मावोब्ला जों ससाइटियाव माबोरै मोखां दिन्थिनो ससाइटिनिल' बाथ्रा साननानै गावनि जिउनि मोन्थायफोरखौबो सेक्रिफाइस खालामनांगौ नामा पापा आंथ' एथ' बुरजा स्टाडि खालामनानैबो बेफोर थट्सखौ जेरावबो मोनाखै. इउ आर राइट माय सन नोंनि डिग्रिनि कारिकुलाम आरो जोंनि ससाइटिनि आइडिय'लजिनि गेजेराव जे गुवार फाराग दङ आं बेखौनो नोंनो फोरमायनो नाजादों मानोना डिग्रिया मानसिखौ गाहायजों हान्थिनो थिना बेयो नोंखौ गोजौ फारसे हान्थिलांनोसो थिनो. आम सरि पापा आं आरो अख्रांखौ माब्लाबा बावनो हानाय नंला. जासमिन नों बावगारनो हानांगोन लेंहर अख्रांखौ नांगौ आंनो जाथारलायबाय बिसोरनिया बिफा फिसा आंनि पजिसन आरो प्रेस्टिजनि सायाव दागो नाङोब्ला हले बाथ्राया गाज्रिसो जागोन. बिमा नों नोंसाजोखौ मोजाङै बुजाय देरबाय लावबाय रोंबाय राबाय बे गोदान मुगानि सेंग्रा सिख्लाफोरालाय बहाथो जोंनि बायदि सोलिबाय थाबावनो औ लेखा फरा बुरजा फरायनायखाय बिमा बिफानि खर'खौबो बारनोसै नामा नाथाय गोसोआव ला बिमा लावा जेसेबां गिदिर जाया मानो बिलाइनि सिङाव हेल' अख्रां हेल' जेसमिन मा खौरां नोंनिया खौराङा बारा मोजां नङा अख्रां नों गाबोन फुङाव जोंनाव दसे फैथ' पापाया नोंजों माबा रायज्लायनोनो. नंगौ नामा आं नोंसा पापाखौ गिनाय मोनो जेसमिन. थोद जाम्बा प्यार क्या तो डरना क्या बिदिब्ला नों आंखौ बोरै मोननो एसेबां जबरदस्त दे जागोन दे गाबोन थांगोन दे. That's my boy. Have a good day. Bye. दे बाय. नुना हो ओइ फै बर' नोंथां सफैबाय खुलुमबाय बिसोरनो बाबु आं बुंनाय सेंग्राफ्रा ओइ नोंसोर आंजों खामानि मावफानो हागोन दा हागोन सार रां मोनोब्ला जों मावनो हायै जेबो खामानि गैया थिग दं रांनि थाखाय जेबो जिंगा दासि नोंसोरनो जेसेबां नांगौ एसेबांनो मोनगोन आंनो खामानिल' मानसि नांगौ जेम्स बाबु बिसोरनि थाखाय जेबो सिन्था खालामनाङा बिसोर जाबाय पुरा पियर लकेल डेन्जार दादागिरि बिसोर मावनो हायै जेबो खामानि गैया जेबो गिनाङा आं दं इउ आर राइट बर' नोंथां आं नुनायावनो सिनायखादों दे बर' जिरायदो पेकसे लानोसै
इसिबां गोबाव जाबोयो गलायाव हाबबोदोंमोन आं पापाया नोंखौ नेगासिनो बहाबा थांनोसो ओंखारबायमोन बहा मिन्थिया आङो फै सिङाव हाबफै वेलकाम अके नों दसे जिरायथ' आं साहा फुदुंना लायनि जिराय नोंनि नखराव सोर सोर दं आइ आफा आरो आं हारसिंल' सार आफाया रिटायार आर्मि आरो आइयानो न'खरखौ बेङो आं नोंनि नोमा नोम्फाया मा मावो मा खालामो बेखौ सोंनो लेंहराखै नोंनि सोमोन्दै मिथिनोसो नोंखौ बेवहाय लेंहरदों नों आंनि फिसा हिन्जाव जेसमिनखौ मोजां मोनो औ मोनो सार नों आंनि फिसाजोआ बेसेबां फरायदों नों बेखौ मिथिगौ मिथिगौ सार मिथिगौब्ला नों बावनासा जानानै अख्रांनि हाथरखिखौ मानो थुख्लायनो सानखो जिउआव गोजौ सोलोंथाइ गैया आखायाव जेबो खामानि गैया आंनि फिसाजोखौ नांगौ जुलि जागोन साननैसोनि उनाव गथ' गथाय बांगोन गाननाय जोमनाय माजों होगोन जानाय लोंनाया बबेनिफ्राय फैबाय थागोन जोंनि फेमिलियाव लाभ मेरेज जाया एरेन्ज मेरेजसो जायो आरो जों अलरेडि जेसमिननि थाखाय सासे सेंग्रा सायख'नानै दोनखाबाय सायख'नानै दोनखाबाय माने नंगौ थेवबो आं नोंनो मोनसे सर्त होनो हागौ आंनि सर्तआ बेनोदि नों सरकारि साख्रि मावनानै दिन्थिनो हानांगोन नङाब्ला आंनि न'आव गोरजिया महरै थाफैनांगोन हागोन नोङो बे खामानिखौ मावफुंनो आं नाजागोन सार नोंथाङा आंनो एसे सम हो मा नाजानो नोंहा मा दङ आरो मोनसे बाथ्रा आंनि फिसाजोआ जाबाय अख्रांनि हाथरखि आरो नों जाबाय नंखाय दैखरनि एम्बु बोरै गोरोबानो बेनिखायनो नों थाबैनो आंनि फिसाजो जेसमिनखौ बावगारलांनो नाजादो नोंथाङा बेखौ मा बुंदों आं लामा ससे नागारनो थाखाय नोंसोरखौ गोसोथोआखै नोंथाङा बेखौ सोरगो पाताल जेरावखि दोनखुमाया मानो आंनिफ्राय जुदा खालामनो हाया नांगौब्ला राम राबननि गेजेराव रामायण दावहायानो जाफिनथों बाह नों एसेबां दुगा आंनि न'आव फैनानै आंखौनो दमनो फैदों नोंखौ बेयावसो दुगानाय नङा बे आंनि बोसोनसो अंखारि बिखौनो लानानै नोंसोरखौ आं गोसोथोआखै आंबो एक्स आरो ब्लेक कामान्डोनिसो फिसाज्ला आं मुसा अख्रां मा जादों नोंहा साहाखौ लोंलां लोंगोन सानसे साहाबो लोंगोन ओंखामबो जालांगोन What's wrong with you? I hate you. नों मानो बिब्दि बुंहरखो अख्रांखौ नों बेखौ बेबायदि लाजि फोनांनोसो लेंहरदोंमोन नामा पापा हामबायसै फिसा उनाव गासिबो थिग जाजोबगोन मामि गुमै आं फंसे बाथ्रासो बुंनो सानदोंमोन मा फंसे बैनाय फंब्रै फंबाबाबो बुंजागोन नङालै गुमै बानायसा नोंनि सिगाङाव बुंनानै लानो हायाखै बिनिखायसो न' गानना खाननोसै ना बिहामजो लाबोनोसै नङा नङा गुमै बिब्दि नङा माखौथो बुंनो नागिरदों नोंलाय बानायसोआ डिफेन्सआवबाबो साख्रिखौ मावहैनोसैनो जुदि मोननायनि राहा दङब्ला बेथ' मोजांनि बाथ्रा नाथाय बेखिनि फरायनायजों बेयावथ' मोजां पस्ट मोननाय नङा जिडियावसो मोननो हायो हागोन ना बियो मोसौ बायदि खस्थ' खालामनो हायोब्लाथ' आंनि सिनायनाय अफिसारजों आं रायज्लायहरनायनो हायो नाङा मा सासेल' फिसा हौवा आर्मि साख्रिखौनो मावो ना मानसिया सैमा बायदिनो अब्ला आं सैमासोमोन बे सैमाजोंनो नों बोरै जुलि जाफैखो 30 बोसोर बे सैमाजोंनो बोरै संसार जाबोखो हिनजावनि फिसा नालाय आइ आफाया जायनो हरो बेजोंनो थांखानांगोन बिदिब्ला नोंनि आइ आफानि नोजोरावबो आं सैमासोमोन नामा नोंलाय माथो साख्रि आल्ला होननानै आं खेबसे नायसन थांनोनो उन खारफाबोदोंमोन नों लाजिनाय मोनाखिसै आयै नोंसोर मानो नंखायखौनो दावराव दावसि खालामबाय थादों आथिखालाव इनकाम गैयाब्ला आखायाव खामानि गैयाब्ला सोलिनो हाया आयै आरो खामानिया गेदेर उन्दै थाया मानोना आंनि रोंगौथियासो आंनो मोनसे थि जखानि खामानिखौ नागिरना होनो हागोन साब्बास ये है मेरा असली बेटा खोनाबाय नोंसाज्लाया मा बुंदों नों नोंसाज्लाखौ राजा जाजानो लुबैदोंमोनब्ला मानोथो बुरजा फरायनो होनो रोंदिया दानि दिनाव गोजौ रोंगौथि गैयाब्ला न'खराव मन्त्रि एमएलए थायाब्ला
चौकीदार साकरिखौबो नागिरना मोननो थांला मिथिबाय रुपाथि सना माइनाव धोन लाजि गैयै नों पण्डितजोंलाय सोर हानो जाथारबायलै गुमै दिनैबा हले ओंखामा खबसे बांद्राय हाबसिगोन